ओइ जि गोथार गारबा माइ जागोनब्रा हो जि गोथार होबा माइ जागोन जि गोथार फैबा माइ जागोन जि गोथार फैबा गोजानै गाहरसैब्रा जायगायानो हाब्रुआनो एवनाय बायदि दोखो दोखो जाजोबलायबाय हनै नाया हनै फाग्लिफोर आयो हाबाखै हनै ओंखारहां हाबहांसो जानानै दङ ओहो बैलाय ओंखारबावबासो हनै नै नोङो नै खुसिया नांगौबा खुसिया फाग्ले खुसिया बेखौनो गारफैना मानो होनगासिनो दं आङो दङमोन आंनाव फुनथारदों जाला फुनथारबाय नायलाय दारासो नामा बियो फुवारग्रासो बायदि मोनगासिनो दं आं फुवारग्रासो बेलाय फुनथारदों फाग्लिफोर आयु गोमफबथारबाय नै गिलायलायबाय आंबो बिसिबां आयु गोमजोबथारबाय नै दहायबो साफ्रेदों बैलाय हनै माइ गायनाय बायदि जाजोब्बाय गायासां उसुबिदा मोनलायलाङो आं नालाय गोमफबजोबथारो फुनथारबाय गोमजोबथारनाय जै होसोनांगौ फुरा गोजान फैखागोन आंनिसिम खारबाय जाया होनखाबायना ओंखायनो गारफैखायाखै आङो
बिदि खारजां गिनानै माबाखायाखै आङो आयौ नाहरफैफिनलायबावदोसो थांबायथ' मानसिखौसो नाहरफैलायलायदों गैया नाङासै बै हेबफुनायावसो मोननांगौमोन